माखौ सिन्था खालामबाय थाखोहाय लोगो? हा माथो सानखो? जेबो नङाहाय लोगो। हा होनबालाय माथो मोखां सोम सोम थाबाय थाखो? जेबो सिन्था खालामनाङा ना। गुवाहाटियाव थांनाय लोगो लोगोनो नोंनि जेसेबां गोसोआव दुखु दाहा साननाय बायदिसिना सिन्था भाब दं सब स्रां जाजोबगोन लोगो। जेबो सिन्था खालामनाङा। ओइ फिसौफोर बहा थाङो नोंसोरलाय? गुवाहाटियाव थाङोहाय आबौ। कुवालकुसियाव सि दानो थांहांदों जों। दे फिसौफोर दे। नोंसोरो दिनसैलै नोंसोरनो दा दिनावनो थाखा खामायाबा सि दायाब्ला हा बहाथो रां मोननो। औहाय आबौ दानि दिनाव सिख्ला मानसियाबो आखायाव थाखा गैयाबा रावबो सेंग्राफोराबो माथो नायसनला जोंखौलाय। हा आबौआलाय बहाथो थांगोननो? आं बै अदालगुरियाव थांनो फिसौफोर। आंनि फिसौजोनि हाबा दं बेवहायनो थांगोन आङो। हे जेब्ला सार बिसोरलाय माथो जों गामिनि सिख्लाफोरसोलै। हा बिसोरलाय बहा थांगोननो? आंबोथ' बै सासेखौ सिनायनाय बायदि मोनदों र'। आब' सानसे बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय? गुवाहाटियाव थांनो नागिरदों। सानैबो थांगोन नामा? औ मानो? माने गामिनि नालाय हा नोंसोरखौबा बहा थांगोन होननानै सोंदों आरोलै। जारौआबो थांगोन नामा? औ दादि। नाथाय मा खामानियाव थांनो नागिरदों नोंसोरलाय गुवाहाटियाव? कुवालकुसियाव सि दानो थांगोन जों। गुवाहाटियाव लोगो दङ हजों आब'नि फिसाजो बेजोंनो थांगोन जों। बेनिफ्राय बै सासे आब'आबो थांगोन नामा? नोंथ' दैबारियाव हाबासो जाहैदोंमोनलै। हा गुमैया नोंखौ हगार हरगोन? थोद जाम्बा नों जेबो मिथिया सिरथा। आं गासिखौबो मिथिजोबगौ। दे जारौमोन थाङोबालाय थांदो आरो माथो खालामनो। दादि मोनालाय बहाथो थांनो ओंखारदों? जों थाङा जेरावबो। जोंनालाय लकेल जायगा हिसाबै ओरैनो बेरायफैदो आरो फाखोसे साइथिंआवनो बार जाथावथाव। थौ थेंगोना हरैजाय बेरायनोसै जोंहा। थांबाय था जारौ मोना होनबा। रुको किधर भाग रहा है? कहाँ भागता है? क्या होता है? हम लोग घर जाता है। तुम लोग मालूम नहीं? कोरोना का कूपन दिखाओ। कोरोनानि कूपन नागिरबाय थादोलै। लाओ दिखाओ। दासो लरफाय कोरोना का कूपन सबन जोंनियाव नहीं है। थेंगोना थौदो खारदो। चलो लोग भाग गया। गारियाबो फैसिगोनदांहाय लोगो। औथ' आरो हनै। गारियाथ' बारलांबाय साथे। थौलायदो दसे जिरायलायनोसै। थौदो। आसलथे सालथे बै सोमस्रि आब'दो आब' प्रमिलाया मा थांफाखो दिसन दे? सालथे आं नोंखौ बुंखादोंमोन ना एसे बाथ्रा दंलै बाथ्रा दं दा खिथागोन होननानै। एबार आं खोथानोसै खोनासं सालथे। मा बाथ्राब्रा सालथे? ओइ सालथे खोमाखौ खाथियाव हरब्रा एसे। खोमाखौ खाथियाव हरलायनाय मा खोथाब्रा सालथे? हैद सालथे बारा गोसा खोथा जायाना एसे खाथियाव हरनाय। दे खोथादो मा खोथा? खोथानोबो लाजिलायलाङोलां सालथे बोरैयाबा। नै दाना गावासो आरो मा खोथानानै लाजिलायबाय। हाबाब सालथे होमबा बिदि जायगायावसो जोनोम मोनथारबाय नालै। औलै सालथे मा खालामनो बेसेरा दा हौवाया दुखु। बेनिखायनो आब' फर्मिला न'आव गोबावथार खारना थाफैदोंमोनलै। हा गुमैखौ बिदि खालामनासो खारबोदोंमोन बियो। औब्रा सालथे बिदि खालामनासो फैदों बियो। आच्छा सालथे नोंखौबोथ' बिनि बिमाजोंसो बोरैबा खोनादोंमोनलै आङो। नोंलाय बोरै मा खोनायोब्रा सालथे? बेफोर गोजाम सल'सोलै सालथे गोदोनि नालाय गोदोलांबाय बेफोरो बाद दोनदो। सालथे होमबालाय देग्लाय बोसोराव नोंथाङालाय माथो सानखोनो?
ओइ सालथे आं जै लाबगोन ना फरेननिसो लाबखागोन मिथिबाय हाबाब सालथे एफा गोजाननि फरेननि सिख्लाखौ बोरै मोनो दे नों सालथे ओइ सालथे उदालगुरियाव आंहा सासे लोगो दं सामथाय प्र होननाय बियो हजों फरेनाव दंहैयो बियो आंनो फन हरबाय थायो आंनोबो सासे लाबोफागोन होननानै मिथिबाय हाबाब सालथे फरेननिबाथ' होमबा जि गुफुर गावदांदों जाखागोनलै होद सालथे आंनोबो सासे बुकिं खालामना दोननो खिथालै जागोन खिन्थु आंनो माबा मोनसे होनांगोन खामानिया जायोबालाय मा सिन्थाब्रा सालथे आं माबा मोनसे होथारगोनलै नोंनो होमबा सालथे थ' बथलसे लोंहोग्रोदो आंनो खामानिया जाथारमारगोन नालै सालथे 100% बन्दु 100% जाथारगोन होमब्लालाय मा मोखां नायबावनो थौदो बुंदो बथलसे गाख्लायहैनोसै सानैजों थौदो माखौथो सिन्था खालामबाय थाखोहाय लोगो नोङो मा सानबाय थाग्रा जाखो मानसिया नोंलाय सोमस्रि आं जेबो सानस्लाबनो हायाखिसै जिउआव आं दि मा खालामलांगासिनो दं आरो मा खालामखो आं जेबो बुजिनानै मोनला सोमस्रि हा नोंनो खालामनाङिखौ खालामनानै लाबायब्ला आंलाय माथो बुंबावनो बे गोरोन्थिखौथ' नोंनो साना हसिया खालामना लाबाय जेब्ला हा नोंनो सुफुंनानै नोंनो सुद्रायना लानो हानांगोन लोगो आंनि जिउआव गानो रोङि गोसोम दागि जानानै थाबाय सोमस्रि बेखौ आरो आं माब्लाबाबो सुस्रांनानै लानो हानाय नंलिया सोमस्रि जा जालांबाय जाथाया जा खालामबाय आं गासैबो आइनि सायावनो जाजोबदोंमोन लोगो गासैबो आइनि थाखायनो जाजोब्बाय बे जाथायफोरा गोसोआव जेबो लाबोबाय थानांलाहाय लोगो बेफोर खोथाफोरखौ गोसोआ लोरबां जायो जों जि खामानियाव आगान सुरबाय दा बे खामानिखौ मावफुंनो थाखायल' नाजानांसिगोन जोङो दा थेवबो गोसोआव खनले खनले जाखांफैबाय थायोहाय सोमस्रि आंदि मा खालामफ्लांना लाखो हेलौ फ्रेन्ड्स रलाय एसे खोनासंलांलाय बिहामजो खारबायलि सल'आ नै दासो सुरु जानो हमहांदों बेनिखायनो बे उननि खोन्दोफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन बे खामानिया मा खामानि मिथिगौना नोंथांमोन बे खामानिया जोबोरैनो गिदिर आरो जोबोरैनो फिसा नोंथांमोना अननानै बै गाहायनि साबस्क्राइब होनोना साबस्क्राइब होनो बेखौ थुनानै गोसोम खालामना हो होमब्लानो नोंथांनि मबाइलाव जोंनि बे बिहामजो खारबायलि सल'आ अखा नायब्लानो खावब्ला आरो खावब्ला नुजाहैनो हागोन देदोब्रा नोंथांमोन बर' एसे सापर्ट होलाय जोंबो होमबासो सल' बानायग्राफ्रा थुलुंगा मोनब्लासो एसे गोसोफ्रा गोजोनो खुलुमबाय नोंथांमोन गोजोन्थों